जों मिथिनायाव बे पारमिसना दंमारोना गैमारा, आरो जुदि दङमोनब्ला बिथांमोना दिन्थिनांगोन। बेवहाय नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे बेहाय बिथांमोना मेम'रेन्डाम मोनसे होदों, बे रिसिभ कपिखौ ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामदों। आरो दङब्ला, पारमिसन दङब्ला पारमिसनखौबो शेयार खालामथों आरो बिथांमोना प्रुभ खालामथों जे बेखौ जे एबसुआ बादा होदों होननाय बबावबा मोनसे प्रुफ जाहाथे देखायो। प्रपार पारमिसन प्लेनिं गैयालासिनो लांनानै आलाय सिलाय खालामनायनि जि दाय, बे दायखौ बनसुआ लानांगौ, बे दायखौ सानसुमा खुंगुर बैसुमतारिया लानांगौ, बे दायखौ दावराय देख्रेब नार्जारि मोना लाथारनांगौ। गिबि गिबियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै जों प्रेस मिट होनो गोनां जादों आरो बेखौ जों सिगांबोदों। मानो होननानै बुङोब्ला बनसुनि दैदेननायाव थांनाय आगस्ट दाननि 8 खालाराव दिल्लीयाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। आरो बे हाबाफारियाव जोङो नुबोदों जे बेवहाय दावराव देख्रेब नार्जारि, सानजुमा खुंगुर बैसुमतारि आरो बनसुनि दैदेनगिरिफोर बेहाय बाहागो लादों। आरो बेवहाय बाहागो लानानै मोनसे इन्सिडेन्ट जादों, जाय इन्सिडेन्टआ बिथांमोनखौ जे सरकारि पुलिसफोर, सिआरपिफोर बिथांमोना बोखांनानै होनाय जादों आरो बे धरना मोनसे हाबाफारिखौ बिसोरखौ हेंथा होनाय जादोंमोन। आरो बे हेंथा होनायावनो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि मिरुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथांखौ दाय जाबसिननाया जोंनि थाखाय सोंखारिथाव आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों। मानो होननानै बुङोब्ला दिल्लीयाव बिथांमोना आन्दलन खालामनो थांदों, थांथों, जोंहा बेहाय बाजानांगौ गोनां गैया। नाथाय दिल्ली बायदियाव एबसुखौ दाय होनो थांनाया बेसेबां गनायजाथाव, बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिखौ जौगानांगौनि थाखाय, बड'फानि सिमांखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय, बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय गोबां हाबाफारि लानानै खामानि मावबोबाय थादों आरो दिनैसिमबो मावबाय दङ, इयुनावबो मावलांगोन। दा बेनि थाखाय बिथांमोननाव जों सोंनो नागिरदों, दिनै पारमिसन गैया होननानै दावराव जादों आरो बेखौ पारमिसनखौ एबसुआ होनो होआखै बा जोंनि दिपेन बर' सारा होनो होआखै बायदि बायदि बांसावनाया बेसेबां जुक्ति गोनां? मानो होननानै बुङोब्ला बेहाय सेन्ट्रेल सरकार दङ, दिल्ली सरकार दङ, बिथांमोननि खोथा। आरो जों मिथिनायाव बे पारमिसना दंमारोना गैमारा, आरो जुदि दङमोनब्ला बिथांमोना दिन्थिनांगोन। बेवहाय नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे बेहाय बिथांमोना मेम'रेन्डाम मोनसे होदों, बे रिसिभ कपिखौ ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामदों। आरो दङब्ला, पारमिसन दङब्ला पारमिसनखौबो शेयार खालामथों आरो बिथांमोना प्रुभ खालामथों जे बेखौ जे एबसुआ बादा होदों होननाय बबावबा मोनसे प्रुफ जाहाथे देखायो, बे सप्तासेनि गेजेराव जाहाथे देखायो। नङाबा बे फोरमान जागोन बिथांमोना थगायसुला, बिथांमोना जोंनि बर' रायजो राजा लाइमोनफोरखौ लांनानै आलाय सिलाय खालामनो थाखाय बेवहाय खुनु प्रपार पारमिसन प्लेनिं गैयालासिनो लांनानै आलाय सिलाय खालामनायनि जि दाय, बे दायखौ बनसुआ लानांगौ, बे दायखौ सानसुमा खुंगुर बैसुमतारिया लानांगौ, बे दायखौ दावराय देख्रेब नार्जारि मोना लाथारनांगौ। दा बेनि थाखाय खावलायगोन जाहाथे दुलाराय बर' फरायसाखौ आफादखौ सोंखारिनायनि सिगां गाव गावखौ जाहाथे बिजिरो, गाव गावनि जि मावनाय, गाव गावनि थांखि, बे थांखिखौ जाहाथे गोथों खालामगोरो। मा मावनो नागिरदों, बबे लामाजों लांनो नागिरदों? आलादा रायजो बड'लेण्ड दाबि खालामनो नागिरदोंबा एबसुआ बेहाय मा दाय जानो हागौ? दिनैसिमबो एबसुआ आलादा रायजोनि हेंथा नङा आरो बे हेंथा होबोफेरनाय जायाखै। जों गोबां समाव गुबुन गुबुनखौ हेंथा खालामनायखौ नुनो मोन्दों, नाथाय बेखौ जों बुंनो थाङा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ नैबे समाव सोंखारिनाय आरो बायदि बायदि दायखौ जाबसिनना होनाया जोंनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया। दा बिनि थाखायनो जोंनि जिल्ला आफाद, जोंनि दख'रा आफाद, जोंनि दालाइ आफादफोरा बिनि सायाव गोख्रों सोंखारिदों आरो बेखौ जों माब्लाबाबो सहायनो हानाय नङा। आरो बेवहाय जोङो बिनि थाखायनो बिथांमोनखौ। जोङो सोंनो लुगैदों, आलादा रायजोनि जि दाबि आरो बे दाबिया माखौ लानानै बेसेबांसिम, बेखौबो रोखा खालामना होनांगौ। दिनै बिटिआर मोनसे सुक्ति जादों, बिनि सिगां बिएसि जादों, बिनि गेजेराव बिटिसि जालांदों। दा बे जाबोनाय जिखिनि मोनबोनाय बर' हारिनि बे मोनफ्रोमबो मोनफा मोनफा जोंनि सिनायथि आरो जोंनि माने मोनफा मोनफा जौगानायनि फिथाइ। नाथाय बेबायदि होननानै बबेबा मोनसेखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसेखौ माने संगठनखौ, आफादखौ दाय होनाय, बे दाय होनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो, बेखौ जोङो खावलायदों। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि बबेबा मोनसे माने आसुगुर गावगासे मा गोरोन्थि मावनानै बा सावरायालासिनो माबा मोनसे हाबाफारि बेहाय लानाय जाबोफेराखै। सिगां जिखिनि हाबाफारि लादों, बे सानसुमा खुंगुर दैदेननायावनो बा सोरबा दावराव देख्रेब थानाय समावबो बे हाबाफारिया जाबोदोंमोन। दा बिथांमोना मोजाङै मिथिगौ। नाथाय सोरनिबा फाव फान्दायनायाव बा सोरनिबा आथिं सायाव थानानै बा बायदि बायदि बेबायदि खैसाराव गोग्लैनानै बा गाव माने जिबायदि लुगैनाय, बे लुगैनायखौ मोनैनि थाखाय बा बायदि बायदि समाव जों नुदों, माब्लाबा एमपिनि टिकेट लुगैयो, माब्लाबा सोरजोंबा थाफायो। बेफोरबायदिखौ नांगौबायदि मोनैनि थाखाय एबसुखौ दाय होनाया जोंनि थाखाय माब्लाबा गनायथाव नङा। दा बेनि थाखायनो खावलायगोन, बिथांमोना जाहाथे रोखा खालामो पारमिसनखौ। जुदि एबसुआ होबथादोंब्ला बिनि प्रमानखौ होथों आरो पारमिसन गैयालासिनो रायजो राजाखौ लांनायनि दायखौ बे दावराय देख्रेब सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो जे बनसुआ बेखौ बानस'नांगौ, बेखौ लानांगौ। मानो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि रायजो राजाखौ बे दिल्ली बायदियाव लांनानै आलाय सिलाय खालामनाय, बिनि फिननायखौ बिथांमोना होनांगौ। दा बेखौ रोखा खालामो, इयुनाव जाहाथे बिथांमोना एबसुखौ लानानै जाहाथे सोंखारिया, एबसुनि माने दैदेनगिरिफोरखौ लानानै जाहाथे खावलायबाय। जोंनि मिरुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेद आफादगिरि जे दिपेन बर'खौ जे सोंखारिनाय, दिपेन बर'खौ दाय होनाय, बे दाय होनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो बे जानगारावनो थानो थाखाय जोङो खावलायबाय। नङाब्ला जोंनि जे दख'रा, जोंनि जे दालाय आफाद, जोंनि जिल्ला आफाद, बे जुदि बेफोरबायदि हाबाफारि लालांबाय थायोबा जों माब्लाबाबो सिरि थानाय नङा। बिथांमोना रोखा जानाया मोजां। नैबे जोंनि थाखाय खोब साननो गोनां, जाय लाइमोनफोरा दिनै फरायफुनाय, जाय लाइमोनफोरा दिनै हारिखौ लानानै इम'सन दङ, सेन्टिमेन्ट दङ, बिथांमोनखौ थुखोग्राया सोर, बेखौ नागिरग्रोनाया दिनै दरखार दङ। सोरनि थुखोनायाव, सोरनि दिनै बांसावनायाव सासे माने लाइमोनफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों सोरखौबा गावथारनो नागिरनाय, सोरखौबा देथारनो नागिरनाय, बबेबा एबसु अफिसखौ सावनो नागिरनाय, बुख्रेबनो नागिरनाय, बे गोहोखौ सोर होखो? आरो बेखौ नागिरनांगौनि दिनै सम फैदों। मानो होनबा बे गोहोखौ होदों होनब्ला सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराय देख्रेब नार्जारी बिथांमोननि जि बाथ्रा, बे बाथ्राफोरा फोरमान खालामो मोनसे जे जाथिनि मोनसे माहारियारि आफादखौ बिथांमोना आसि थुनानै जेरै मेरै बांसावनाय, बे बांसावनायखौ लानानैनो सोरखौबा गावथारनो ओंखारनाय, सोरखौबा माने बुथारनो ओंखारनाय, सोरखौ बबेबा एबसु अफिसखौ बुख्रुबनो ओंखारनाय, बेफोरबायदि लाइमोनखौ सोरजिदों होनबा बे सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो बे दावराय देख्रेब नार्जारी। दा बिनि थाखायनो खावलायगोन जे लाइमोनफोरा बिनिफ्राय सांग्रां जानांगोन। मानो होनबा नोंथांमोना फिउचार दङ आरो नोंथांमोनखौ लानानै बर' हारिनि इयुन। दा बे इयुनखौ जोननानै दैदेननो थाखाय नोंहा जुदि सुस्थिर मेलेम गैयाबा, नोंहा जुदि गावनि साननाय गैयाब्ला, गुबुननि साननायजों खारफाबाय थायोब्ला माब्ला समाव बबे हाखराव गोग्लैगोन, माने गोग्लैखांनायनि उनाव सिखारफिननांगौआ गोब्राब जागोन। दा बिनि थाखायनो लाइमोनफोरखौ खावलायगोन, जाहाथे बेफोरबायदि सोरनिबा सेन्टिमेन्ट इम'सन सोनायाव गावनि बिबेकखौ, गावनि साननाय हनायखौ गारनानै गुबुननि साननायजों खारफानायखौ गारनांगौ आरो गावनि साननाय हनायखौ बाहायनानै गावनि इयुन, गावनि फिउचारखौ नाहरनानै जाहाथे खामानि मावलाङो आरो मोजां बिजिरनानै जेरावखि जि हाबाफारि लाया मानो, जेरावखि बाहागो लाया मानो, सानै हयै बिजिरनानै जाहाथे बाहागो लायो। बिनि थाखाय खावलायगोन जे लाइमोनफोराबो जाहाथे सांग्रां जायो आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सांग्राङै आगान होलांब्लासो जोङो गावखौ गाबथानो हागोन, हारिखौ फोथांनो हागोन, हारिखौ फसंनो हागोन। বাইক চালকৰ বাবে সুখবৰ। কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰো অটো এজেঞ্চিয়ে দিছে ভাল খবৰ। দাওহাৰো। অটো এজেঞ্চিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ। অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেঞ্চিত। বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেঞ্চিত। 11,500ৰ পৰা 19,500 টকা ডাউন পে'মেণ্ট দি বাজাজৰ পালচাৰ, প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইকসহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেঞ্চিত। কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব। কেৱল এটা photo, PAN card, Aadhaar card, voter ID আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব। সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 03661270550 অথবা 9957644326 নম্বৰত।